मिरु एबसुनि बानजायनायाव दिनै आसामनि गासै मोन 198 सेन्टारफोराव मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ खुंफुंदों। मिरु एबसुनि बिथोन बायदियै दिनै बाक्सा जिल्ला एबसुनि बानजायनायाव सिमलानि गोजौसिन गेजेर फरायसालियाव मिरु रोंगौथि सायख' आनजादखौ 2022 खुंफुंनाय जायो। मख'नो गोनांदि बे आनजादनि थाखाय गासै मोन 198 सेन्टारफोराव 8,740 फरायसाफोरा जिरायदों। बे नोजोरजों बाक्सा जिल्लायावबो खुंफुंनाय मिरु रोंगौथि सायख' आनजादनि सायाव बाक्सा जिल्लानि एबसुनि आफादगिरि उमेश दैमारिया मा बुंदों खोनासंदो। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनैनि जे मोनसे गोनांथार मोनसे हाबाफारि बायदियै टेलेन्ट सार्चनि थाखाय जायफोर बिथांमोना बेहाय बाहागो लाबाय बिथांमोननिसिम गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। बेजों लोगोसे जोंनि गासैबो जोंनि दिथागिरि जोंनि फोरोंगिरि आरो लोगोसे जोंनि जिखिनि बेवहाय जे डिउटि होफैनाय जोंनि दखरानि दैदेनगिरिफोरनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरबाय। दिनै बाक्सा जिल्ला आरो दुलाराय बर' फरायसा आफाद बे जथायै क्लास 9-10 मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो 8 आरो 7 आरो 8 बे मोननैखौ बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा टेलेन्ट सार्च जे रोंगौसा बे आनजादखौ बेहाय फाथिनाय जादों। गासै जोंनि बाक्सा जिल्लायाव बोखावजायै बाक्सा जिल्ला बुंनांगोन तामुलपुर जिल्लायाव दंफायो। बेवहाय 27 सेन्टारा दिनै जागायगासिनो दङ बा 27 सेन्टाराव बे एग्जामा जाबाय दङ आरो बे एग्जामनि गेजेरजों आसा खालामदों जोंनि फरायसा फरायसुलिफोरा गावनि जिखिनि रोंगौथि बे रोंगौथिनि सायाव मोनसे प्रमान खालामगोन आरो इयुनाव जाहाथे जिखुनु एग्जामाव बिथांमोना गियालासे खुनु भुल खालामालासे आनजादखौ होनो हानाय साहस मोनसे जाहाथे जागायनो हायो, साहसखौ जगायना लानो हायो बे मोनसे मिजिंथिदों। मानो होनबा बे मोनसे कम्पिटिटिभ एग्जाम बेवहाय जागोन। गासैबो बेहाय साबजेक्टआ बेहाय सोसनदेरनाय दङ। जेरै 8आव जे बेवहाय GK दङ, इंलिस दङ, ओमफ्राय साइन्सनि मेथ्सनि फिसा फिसा दङ। बेजों लोगोसे 9-10आव बेबायदिनो जे मेथ्स साइन्स आरो जे इंराजि बेबायदि आयदाफोरखौ होनानै बे जथायै बे कुइसनफोरा बेवहाय फैदों आरो जों आसा खालामदों बयनिबो जे आनजादा मोजांनिफ्राय मोजांसिन जागोन आरो देग्लाय बांसिनै बाहागो लानायनि थाखाय फिन खेबसे बयनिसिमबो साबायखर बावबाय। गोजोन्थों। बे समाव आं बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गासै दिनैनि बे टेलेन्ट सार्च एग्जामाव बाहागो लानाय फरायसाफोरनिसिम आंनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। जों दिनै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा टेलेन्ट सार्च एग्जामखौ दिनै बे समाव खुंफुंदों, दिनै 27 नभेम्बर खालाराव। आरो बे आनजादखौ खुंफुंनायनि जोंहा बिराद गिदिर थांखि दङ जे फरायसाफोरखौ जों बोरैहाय साबसिननिफ्राय हामसिन खालामलांनो हायो, फरायसाफोरनि बादायलायनाय गोसोखौ बोरै लाबोनो हायो, फरायसाफोरखौ बोरैहाय गावनि इयुन जिउखौ दानायाव हेफाजाब होनो हायो। बेनि थाखाय बेफोरबायदि आनजादखौ जिहेतु फरायसाफ्रा उनाव गोबां बिथिङाव होनो गोनां जायो, बेनिनो मोनसे बाहागो हिसाबै जों दिनैहाय बे टेलेन्ट सार्च एग्जामखौ गावसिनि रोंगौथिखौ नायनो थाखाय दिनै जों खुंफुंदों। बेवहाय जोङो थाखोनि एग्जामखौ बा कुइसनफोरखौनो लादोंब्लाबो बे आनजाद होनायनि गेजेरजों बे फरायसाफोरा गोबां नलेज मोनगोन जे उननि इन्टारभिउफ्रा बेबायदि आनजाद जायो। बे आनजाद होनायनि जिखिनि रोंगौथि बे रोंगौथिया फरायसाफोरनाव फैगोन। बे थांखिजोंनो जों दिनैहाय थांनाय 7 बोसोरनिफ्राय दिनै बे 7थि टेलेन्ट सार्च एग्जाम खुंफुंनाय बियो। बे 7थि टेलेन्ट सार्चखौ जों दिनै खुंफुंनो आखायाव लादों। गेजेराव जोंहा कर'ना भाइरासनि थाखायनो जोङो बोसोरनै खुंफुंनो हायाखैमोन आरो बे गेप्सनि उनावहाय जों दिनैहाय थासारिया मोजां जानायनि थाखाय जों दिनै बेखौ खुंफुंनो लादों। आरो दिनै बे टेलेन्ट सार्च एग्जामाव खोब गोजोननायनि खोथा जे जोङो गासै आसामनि मोन 17टा जिल्लायाव 198टा मिरुफोराव दिनै बे आनजादा खुंफुंजादों। आरो बेवहाय आङो मोनसे इनफरमेसनखौ होनो नागिरदों जे बेवहाय थाखो 9नि गासै फरायसाफ्रा बाहागो लादों। गासै आसाम नाङै गासै 9,404 थाखो 9आव आरो थाखो 10आव 9,332 फरायसाफ्रा बेवहाय बाहागो लादों आरो गासै बाहागो लानाय फरायसाफोरनि अनजिमाया जादों 18,740। गतिके बे थारैनो जोंनि थाखाय गोजोनथाव। सिगांनि बोसोरफोरनिख्रुइ गोबां हाराव फरायसाफ्रा बे आनजादखौ होनो फैदों आरो जों दिनै नुदों बेवहाय गोबां बिमा बिफायाबो बे आनजादखौ गुरुत्व लादों। खारन बिमा बिफाया दिनै बे आनजादखौ होनो थाखाय गावनि फरायसा, गावनि फिसाजो फिसाला बा गावनि गथ'फोरखौ दोनबोनाय जों नुनो मोन्दों। गतिके बेनिफ्राय जों बुजिनो हादों दे जोंनि गेजेराव जे फरायनायनि गोसो, फरायसाफोरखौ मोजां खालामनायनि गोसो बेयो बांलांगासिनो दं आरो बे जोंनि थाखाय मोजां लैखोन होननानै जों बुंनो हायो। मोनसे फोसावथाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दा रियेलिटी पाब्लिक स्कुलाव पाब्लिक रिलेशन अफिसारनि गोनांथि जादों।
गोसो गुदुं बिजाथिफोरा थाबैनो जगाजग खालामनो हागोन। पाब्लिक रिलेशन अफिसारनि थाखाय बिजाथिया इंराजि आयदायाव MA खालामनाय जानांगोन नङाब्ला मास कमिउनिकेशन एन्ड जार्नालिज्म आयदायाव MA खालामनाय जानांगोन। बिनि थाखाय जेबो एक्सपिरियेन्सनि गोनांथि गैया। डिग्री गोनां बिजाथिफोरा बयबो एप्लाइ खालामनो हागोन। दान बान्थाखौ 15,000निफ्राय 20,000सिम होनाय जागोन। गोसो गुदुं बिजाथिफोरा relativepublicschool@gmail.com आव मेसेज हरनो हागोन नङाब्ला 9435293000 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामहरनो हागोन।